बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव फैदो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एनडिएबिनि मोनब्रै हानजा दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफादफोरजों आसाम सोरखार मिरु सोरखारनि गेजेराव बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरआ जानानै थाङो। नाथाय बर'नि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बिटिआरनि बे गोरोबथा बायदियैनो बर' बिग्रायारि एनडिएबिनि मोनब्रै हानजायाबो भारत सरकार आसाम सोरखारनो गावसिनि आखाइनि गासै हाथियारफोरखौ गथायना होदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि बर'नि गेजेराव मिरु सोरखारजों गोरोबथा जानाय बिटिआर सुक्तिखौ लानानै जोंनि बर'नि माखासे बिग्रायारिफोरा गोजोननाय मोनाखैमोन। जायनि जाउनाव एसे समनि गेजेरावनो फिन आरोबाव बर'नि गेजेराव आखायाव हाथियार दैग्रा गोदानै एनएलएबि बिग्रायारिनि जोनोम जाफिनो। मख'नो गोनांदि एनएलएबि आफादखौ गोदानै जोनोम होदोंमोन बर' बिग्रायारि एम बाथा बिथाङा। बे समाव खौरां मोननो हादों दि माहारियारि नायबिजिरसं एजेन्सि अदेबानि एनआइएआ बर'फोरनि गेजेराव गोदानै जोनोम होनाय एनएलएबिनि गायसनगिरि एम बाथाखौ जायफोरा दिन्थिनो हागोन एबा हमनानै होनो हागोन बे सुबुंनो नोगोद 10 लाख रां बान्था होनाय जागोन होनना पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह पानेश्वर बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिना होदों। आरो एनएलएबिनि गायसनगिरि एम बाथाखौ गोख्रोङैनो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा फोरमायबावो। बे बाथ्राखौ बिथाङा मैया 19 जुलाइ अदेबानि समबारखालि क'क्राझार प्लेनेटरियामाव पुलिस बिफाननि मोनसे बानजायनायाव बर' लाइमोनफोरखौ पुलिस आरो रौनिया लोगोसे पेरामिलिटारियाव थिसनथाइनि फोरोंथाय होनायनि मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिना होदों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथाङा बुंबावो दि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियैनो बिटिआर ओनसोलाव थानाय बर' लाइमोनफोरखौ जर'खायै पुलिस आरो पेरामिलिटारियाव थिसननांगौनि फोरोंथाय बादा हाबाफारिखौ क'क्राझारावबो जागायजेनबाय होनना पुलिस बिबानगिरि बिथां सुरजित सिंह पानेश्वरा फोरमायबावो। दानिया नैथि खौराङाव फैबावदो। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमानि खुंफुंजानो गोनां थामथि सेमेस्टारनि आनजादखौ महामारी कभिड-19 नि साग्लोबसारनायखौ नोजोर होनानै आनजादखौ बोखारनाय जाबाय होनना गांसे फोसावबिलाइनि गेजेरजों फोरमायो। आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमाया बे फोसावलाइखौ मैया 19 जुलाइ समबारखालि फोसावना होदों। नाथाय गुबुन फारसेथिं थामथि सेमेस्टारनि आनजादखौ बोखारना होनायजों लोगोसे द'थि सेमेस्टारनि आनजाद अदेबानि जोबथा आनजादखौ बे समाव खुंफुंनो बिथांखि लानाय जादों। मख'नो गोनांदि महामारी कभिड-19 भाइरासनि थासारिखौ नोजोर बोनानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमाया द'थि सेमेस्टारनि आनजादखौ अनलाइननि गेजेरजों खुंफुंनो थि खालामनाय जादों। आरो 60% सेलेबासनि गेजेरजों द'थि सेमेस्टारनि जोबथा आनजादखौ फैगौ आगस्त दाननि नैथि खोलोबाव खुंफुंनाय जागोन होननानै मिन्थिहोदों। दानिया आरोबाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि खाजियामाथि गामियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। हरनि समाव इन्जुर जावफ्लंनानै न'आव हाबदोंमोन माखासे दुथांफोरा। खौरां मोननो हानाय बायदिब्ला खोमसिनि खाबु लानानै गोबौ सिखाजों गोदोना हास'नानै फोथैनो नाजादोंमोन बिल्लाल हुसेन मुंनि सासे सुबुंखौ। नाथाय न'खरनि सुबुंफोरा होस्रिखावनायाव खोमसिनि खाबु लानानै खारखुमा लांफिनो दुथांफोरा। मख'नो गोनांदि सानै गथ'नि बिफा बिल्लाल हुसेना दासिमबो खौरां मोननो हानायाव बरपेटानि हस्पिटालाव खैफोद गोनां थासारियाव दं होनना मिन्थिनो मोन्दों। बे जाथाया थारैनो जायगानि गासै ओनसोलनि सुबुंफोरखौ मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रोङैनो साजा होनो थाखाय एबिएमसु आफादनि आफादगिरि बिथाङा सोरखारनिसिम गोख्रोङैनो दाबि खालामदों। आरोबाव ब्रैथि खौराङाव फैबावदो। बर'नि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिखौ लानानै चिरां जिल्लानि बारग' एनडिएबिफोरा गोजोन गैयै होनना फोरमायदों। थांनाय रबिबारखालि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बारग' एनडिएबिफोरा गोलाव सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय अदेबानि बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गासैबो एनडिएबिफोरखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय हगारनांगौ होनना बिथांमोना खुद्रिसारनाय दिन्थिदों। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों बारग' एनडिएबिफोरा बुङो दि जुदि रन्जन दैमारी आरो गासै एनडिएबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय हगारा अब्ला
माब्लाबाबो बिटिआर गोरोबथाखौ गनायनानै लानो हाया होनना बिथांमोना बुंबावो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गासै सा 40निबो बारा बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा गोबां आयदाफोरखौ लानानै चिरां जिल्लायाव खुद्रिसानाय दिन्थिनायजों लोगोसे सरकारनिसिम माखासे दाबिबो दैखांदों। बेफोर दाबिफोरनि गेजेराव दङ रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय, बेजोंनो लोगोसे गासै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएबिफोरखौबो थाबैनो हगारनाय आरो बारग' एनडिएबिफोरनो थांना थानायनि थाखाय रिहेबिलिटेसननि रांखौ 15 लाखनिफ्राय 20 लाखनि गेजेराव होनाय। बेफोर गासै दाबिफोरखौनो बिथांमोना सोरखारनिसिम दैखांदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।